रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनानै लाबाय नैबे गोदान भिडिअजों मानोना नोंथांमोना बे साननैसो सिगां माने गोबां एग्जिट पल होनायखौ नुनो मोनबाय गोबां माने निउस चेनेल आरो पर्टेलफोरा माने गोबां गावबा गावनि जि मोन्दांथि गावबा गावनि जि एक्सपेरिमेन्ट माने बिथांमोना बे निउस पर्टेलफोरा बांसिन माने बे बिसायख'थि फोसावदिं मेलनि जिथुनाखि बेफोराव बांसिन बाहागो लायो आरो बिथांमोना रिपर्टखौ बुथुमो कालेक्सन खालामो एक्सपेरिमेन्ट खालामो आरो बिथांमोनानो जिथुनाखि थांनाय माने बिटिसि एमएलए बिसायख'थिनि जिथुनाखि आसाम एसेम्बलि माने बिसायख'थिनि इलेक्सननि जि एग्जिट पल नङा होमबा इलेक्सननि जा एग्जिट पल बेखौ बिथांमोना गोबां होनायखौ नुनो मोनबाय नोंथांमोना माने बबेबा पार्टिखौ माने मोननै मोनथाम खालामदों बबेबा पार्टिखौ माने बुरजा खालामदों बबेबा पार्टिखौ खम खालामदों बेबायदि माने बिथांमोना गावबा गावनि एक्सपेरिमेन्टखौ मोन्दांथिखौ बिथांमोना नोंथांमोननो फोरमायबाय रायजो राजा नोंथांमोन नंगौना नङा थ' बे समाव जोंहा आसामाव 126 माने बियाब दङ रायजो राजा नोंथांमोन कनस्टिटुवेन्सि माने मा होनो बेखौ समस्ति दङ रायजो राजा नोंथांमोन दा 126नि गेजेराव दा जोंहा मेन माने गुबै कन्टेस्टआनो जादों बिजेपि आरो कंग्रेसनि गेजेराव गुबै माने कन्टेस्टआ जादों रायजो राजा नोंथांमोन दा बिनि गेजेराव नैबे बिजेपिया देरहागोन ना कंग्रेसआ देरहागोन बा कंग्रेसआ सरकाराव फैगोन ना बिजेपिया सरकाराव फैगोन फिन खनसे माने 2026नि उनाव बबे दोलोआ पावाराव फैफिनगोन रायजो राजा नोंथांमोन बेखौ नोंथांमोना एग्जिट पलखौ नायनानै नोंथांमोना हमनो हानाय नङा मानोना एग्जिट पला जादों बियो मोनसे एक्सपेरिमेन्ट खालामनायसो दा नोंथांमोना हमनो हागोन माने 12 घन्टासो सम दङ रायजो राजा नोंथांमोन बा 24 घन्टासो टाइम दङ माने गाबोन 4 थारिखआव बिनि फलाफलखौ बिनि फिथाइखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन दा आसाम माने आसाम एसेम्बलि जिथुनाखि बे 126 माने 126टानि गेजेराव जोंनि गेजेरावबो माने बिटिसिआव रायजो राजा नोंथांमोन बिटिसिआव माने 15टा एसेम्बलि दङ 15टा माने मा दङ कनस्टिटुवेन्सि दङ रायजो राजा नोंथांमोन दा बेयाव रिजनेल पार्टि हिसाबै जोंहा इउपिपिएल आरो बिपिनि गेजेराव मोनसे गोगोम माने कन्टेस्ट जादों रायजो राजा नोंथांमोन बे 15टा सिटआव दा बे 15टा सिटआव रायजो राजा नोंथांमोन आं बेखौ नोंथांमोननो मोनथिनो गोसो जायो माने एडभान्स आरोना आरो बेखौ जोंहा बड'लेण्ड बुब्लि पर्टेलाबो बे निउसखौ दामदों आरो फोरमायदों आरो नोंथांमोन आङो स्क्रिनशटआव होनो थांगासिनो दं मानोना फैबाय थानाय माने नैबे जिथुनाखि काउन्टिं नङा होमबा बे बिसायख'थिनि भट साननायाव माने इउपिपिएलआ मोजां माने रिजाल्ट खालामगोन रायजो राजा नोंथाङा बयनिख्रुइ माने बांसिन माने देरहानो हागोन बयनिख्रुइ बांसिन रिजाल्ट मोजां खालामगोन आरो बिथांमोना 1 नाम्बाराव थागोन माने आसामाव जेसेबां माने रिजनेल पार्टि दं आरोना रायजो राजा नोंथांमोन आसामाव जेसेबां रिजनेल पार्टि दं बे रिजनेल पार्टिनि गेजेराव इउपिपिएल दोलोआ मा जागोन 1 नाम्बाराव थागोन रायजो राजा नोंथांमोन बिनि उनावसो बबे 2-3फोराव माने बबे पार्टिया थागोन जों बेखौ मोनथिया आरो माने 1 नम्बराव इउपिपिएल पार्टिया थागोन आरो फैबाय थानाय जिथुनाखि आसाम एसेम्बलिनि जिथुनाखि एसेम्बलियाव इउपिपिएल पार्टिया मोनसे गोख्रों माने भुमिका लागोन रायजो राजा नोंथांमोन माने बिहोमा लागोन माने एकदम माने रायजो राजाफोरनि बे माने बिटिसि हालामा बे बिटिसिया माने 6 सिडिउलनि सिङाव जों जे माने लेन्ड प्रटेक्सननि थाखाय जे लेंगुवेज ओमफ्राय कालचार आइडेन्टिटि ना हेरिटेजनि थाखाय जों जे खौ माने प्रटेक्सन खालामनो थाखाय जोङो माने प्रिजार्भ खालामनो थाखाय जों जे माने बिटिसि मोनदों बिटिसि मोननो हादों ना बे बिटिसिखौ माने गावनि न' बायदि
गावनि न'खरनि बबे खनायाव मा मावजाखो, बबे खनायाव मा मावनो गोनां दंबावो नैबेफोरखौ बिजिर इउपिपिएल दोलोनिफ्राय एमएलएफ्रा माने जोबोद मोजां माने भुमिका लागोन रायजो राजा नोंथांमोन। थ' नोंथांमोननि सेराव आं बेखौ फोरमायबाय आरो माने बियो सियर जाबाय माने इउपिपिएलआ देरहानो थांगासिनो दं आरो 1 नाम्बार जायगा आवग्रिनो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। आरो बबे क'क्राझाराव मा मावनाय जाखो ना बाक्सा चिरां उदालगुरियाव मा मावनाय जाखो आरो मा मावनो गोनां दंबावो, दा बेफोरखौ बिजिर माने इउपिपिएल दोलोनि एमएलएफोरा माने जोबोद माने गोख्रों माने भुमिका लानो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। थ' रायजो राजा नोंथांमोना दिनैनि थांनाय बिसायख'थियाव रायजो राजाफोरा इउपिपिएल पार्टिनो जे मेन्डेट होबाय, इउपिपिएल पार्टिनो जे 1 नाम्बार मोननो थाखाय मेन्डेट होबाय, बियो रायजो राजाफोरनि निर्णय, रायजो राजाफोरनि सायख'नाय, रायजो राजाफोरनि बासिनाय, बियो जोबोद माने गोथार आरो सैथो नोंथांमोना थारैनो बुजिनो हादों। दा इउपिपिएल पार्टिया जे गोजोन खौसेथि आरो जौगानायनि मोनसे जोबोद मोजां पार्टि, बेखौ नोंथांमोना बुजिदों आरो बेनो फोरमान जादों रायजो राजा। गोजोन्थों, थेंक इउ, लाभ इउ अल, थेंक इउ।